बै नुहुरनाया जादों जाहैबाय बेंटल गेट ओमफ्राय बेजों लोगोसे नै बै नुहुरनायानो जादों जाहैबाय सापागुरिनि फ्लाइओभार ब्रिज ओमफ्राय बै बिल्डिं फिसा नुहुरनाया हिमालया हटेल ओमफ्राय ओरै थाबाय साइनि हटेल ओमफ्राय जायफ्रा पेरालाइसिस बेमारजों भुगिनानै दं एबा आथिं आखाइ थाबायनो हाया थिखोनो हाया बे अबस्थायाव गोग्लैनाय दं बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। दायो आङो दंफैयो बेंटल गेटआवहाय सामुएल सारनि निउर'थेरापियाव दंफैयो आङो दा सारा आंखौ लिंहरनायलाय बे हिसाबैनो दंफैयो। ओरैनो गोजौआवहाय मथा मथि थाफैनायनि बेबस्थाबो दङ मानसिफ्रा थाफैनानै दङ हनै सि बायदिसिना लामदों। दा आं सारनिफ्राय डिटेल्स मिथिना लागोन गोबांथार मानसिफ्रानो बेयाव मोजां जानानै थांबाय दाबो सारा आंखौ लिंहरनाय हिसाबै आङो दंफैयो। दा माबायदि बेयावहाय सिकित्सा खालामनाय जायो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ। दा जायफ्रा बे अबस्थायाव गोग्लैसोनानै दं बिथांमोना कन्टेक्ट खालामनानै जगाजग लानो हागोन आरो नै बेजों हाबलाङागौ लामाया। ओमफ्राय आङो थाङि दै सिगांबो आं लाबोखाबाय भिडिअ ओमफ्राय थेवबो सारा लिंहरनाय हिसाबै आङो फैबावबाय। दा बेजों फैनांगौ आरो हाबबोनांगौ ओमफ्राय नै बेजों गिदिंदो ओमफ्राय गिदिंनानैहाय ओरै गोजौआव गाखोलांनांगौ नै बेजों बे सिरिजों थांदो आरो ओमफ्राय गाखोलांनानै बे फ्लर मोनसेयावनो आरो नै ओरैहाय नैबेयावनो दा गोबांथार बेमारिफोरबो दंफैयो आरो दा फाइनालि आङो मोनफैबाय आरो नै कास्टमारफोरबो दंफैयो गोबांनो ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो बेयाव मोजां जानानै थांबाय नै बबेनिफ्राय आब' अदालगुरियाव आस्सा मा जादोंमोन नोंगोन दा फार्स्ट टाइम ना दासो नङा मिया फैदो मैयासो माबाजेनदों ने मिया आराम मोनदों दा एसे आराम मोनदों दा मैयानिफ्राय ट्रिटमेन्ट लाजेननाय जाबाय ओमफ्राय दा एसेब्लाबो माने आन्दाज मोनजेनबाय आरो ना दा गोबाङानो मोजां जागासिनो ओमफ्राय ओरैहाय नै नानिमोनबो दंफैयो आं सिङाव हाबलांनि दा नै ओरैहाय नै आं फाइनालि सफैबाय दा बेवहाय गोबांथार ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ नै ओरैहाय नै बेजों लोगोसे नै ओरैबो बबेनिफ्राय मा ए दा माबायदि मोनदों एसे आरामाव मोनदों ओमफ्राय बेसेबांसो जाखो ना बावाखै 6 दिन जाबाय 6 दिन जाबाय ने आस्सा दे ओरैहाय माने साराबो नै सिकित्सा खालामगासिनो दं आरो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ बेफोरबायदिनो गोबांथार दङ जेरैहाय आखाइ थिखोनो हायिफोरनि थाखाय बेफोरबायदि राउन्ड फिदिं होनानै गोबांथार माने सारा गावनि माबाफोरजोंहाय थाबायहोनो हायो एबा आखाइ थिखोनो हायिफोरखौ थिखोहोनो हायो बेफोरबायदि आरोना नै ओरैहायबो गोबांथार बेफोरनि बागैथ' आं सिगांनो लाबोखाबाय दा गोबांथार मानसिफोरानो बेयावहाय माने मोजां जानानै थांबाय आरो थाबायनो हायिफ्रा थाबायबाय आखाइ थिखोनो हायिफ्रा हाबाय गोबां बेमारफोरजों भुगिनाय मानसिफ्रा माने बेयावहाय माने मोजां जानानै थांबाय आरोखि दा आं सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन बिथांमोनाबो नायनानै डाटा बेमारा माने गेलेजाग्रा बुस्थु नङा जायफोरनि बाहायगोआव बेमारफोर जासनदोंब्ला थाबैनो सारखौ जगाजग लानानैहाय ट्रिटमेन्ट खालामजानो हागोन आरोखि दा बेबायदिनो गोबांथार थाफैनायफोरनि थाखायबो बेफोरबायदि फेसिलिटि दङ नै ओरैहायबो थाफैदों नामा सार ने नै ओरैहाय थाफैदों माने बेबायदि थाफैनो हागोन आरोखि बबेनिफ्राय गरेस्वर ने आस्सा ओमफ्राय बेसेबांसो जाखो थाफैना दिनै 6 दिन जाबाय ओमफ्राय मा प्रब्लेम जादोंमोन ओरैनो अजा दे मा प्रब्लेम जादोंमोन होनदों खालामनो हायामोन ओमफ्राय दा माइ हानाय जाबाय हाबाय ने आस्सा बे सिस्टारनि जे बेमार बेखौ इनक्लुजिं स्पन्डिलाइटिस होननानै बुङो इनक्लुजिं स्पन्डिलाइटिस माने गोदनानिफ्राय लानानै जोंनि नैबे हारासिम ना बे हाराया माने देरनो रोंबाय आरो इदि जाला बेबायदि फ्लेक्सिबोल जाला बेखौ होनो बाम्बु स्पाइनबो होननानै बुङो ना बेयो गंनो हागोन गंब्लाबो नैबे मोनसेल' सोरनाबा थायो आरो ओरै जायो सिदा ना नायखिनोब्ला ओरै एसे मोदोमासो नायखिनांगौ जायो दा एसे माने मुभमेन्टआव फैजेनबाय नायखिनोसै नैबेबायदि माने ओरैनो बेनो आरो थारमाने बेबायदि हाखाथारामोन ने एसे हायोमोन बाट सानाय बिराद दंमोन आरो सानाया
लुज जाबाय दा खमायलांगासिनो दा ने दा बेनो आरो बेमारनि नामानो जाहैबाय बामस स्पाइन बा एंक्लोजिं स्पन्डिलाइटिस होननानै बे बेमारखौ एसे सम लागोन मोजांथ' जाखागोन सार ने 100 औ दा मोजाङाव फैगासिनो दं थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैहाय बे जाहैबाय थानायफोरनि थाखाय दा बिथांमोना थाफैदों नालाय बेयाव गासैबो दंजोबखायो आरोना संनाय खावनायनि जानांगौल' औ गेस दंजोबो सब बुस्थुआनो दंजोबखायो दा खालि फैयोबोला थाफैयोबोला संनानैल'सो जानांगौ आरो गोजाननिफोरा संबाय थायो नालाय माबोरै थाफैनांगौ धेमाजिनि दङ बिसोरो बाक्सानि बिसोरो शिलंनि हनै दा कल खालामबानोथ' सारजोंहाय जगाजग खालामब्लाथ' जाजोबखाबाय कल खालामब्लानो माने रुम दं गैयि जों खोन्थानो हायो दा निस्सय खोनाबाय नोंथांमोना दा गोजाननिफ्राय फैयोब्ला कन्टेक्ट लाहरनो हागोन आनैया बे जाहैबाय शिलंनिफ्राय आपार शिलंनिफ्राय फैदों बिसोरो बिनि प्रब्लेमा जाहैबाय गोबाव सम बेयो बिसिनाव दंमोन ओमफ्राय आं जेब्ला दाख्लै शिलंआव थाङो बे समावहाय आं एडभाइस होदोंमोन नालाय बिथाङा फैनानै गैयाब्लाबो 28 डेजसो जाफैबाय दा सिखारनो हाबाय गसंनानै एसे थाबायनो हाबाय नै बेबायदि अबस्थायाव फैबाय आरो बे 28 डेजआव नङाब्ला आनैया बिसिनावनो दंमोन होजोंहाय माबायाव ना शिलंआव दा गसंनो हायो थाबायनो हायो एसे बेबायदि अबस्थायाव सफैबाय आरो गाज्रिथारमोन बिराद गोजोनथाव बेयो शिलंनिफ्राय डाइरेक्ट बै एम्बुलेन्स गेदेटजोंसो फैदों एम्बुलेन्सजोंसो बेखौ लानानै फैनांदों आरो मानो होनोबा बेयो उन्दुनो हाया सिखारनो हाया जिरायनो हाया बेबायदि अबस्थामोन दा गोजोनथाव खौरां बिराद मोजां जाबाय आरोखि इमप्रुभआव फैगासिनो दङ Now how do you feeling, Anai? Now I am feeling better, much better. Much better. I don't know understand English today. Thank you. Yes, no problem. माने आं बारा हाजोबलायलाङा उसुबिदा मोनलायलाङा रायज्लायनो जायाखिसै माने इंलिस होयो नालाय बिसोरो ओमफ्राय दा ओरैहाय गोबांथार ट्रिटमेन्ट लागासिनो दं बिसोरो बे सिस्टारा धेमाजिनिफ्राय फैदों बिथांमोना मोनसे जायगायाव थानानै दा ट्रिटमेन्ट लागासिनो दं दा माबायदि मोनदों आब' सानायमोन ओमफ्राय दा सानाया एसे मोजां जाहांदों मोजां फैगासिनो ना मोजां फैगासिनो दा गोजोनथाव खौरां मोजां फैगासिनो दं आरो ओमफ्राय आब' बबेनिफ्राय आं बेंटलनिफ्राय फैदों बिनानावखौ लाबोदों बेसेना बिनानावासो दानगारिनिफ्राय दा मोजाङाव फैदों दा मैया खेनसे नानायाव एसे मोजाङाव फैदों मैयासो फैजेनदों आदसा खेनसे नानायावनो माने आन्दाज मोनजोबखाबाय आरोखि दा गोजोनथाव खौरां आरोखि दायो आङो सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लाबावनोसै सार दासिमाव माबायदि मानसिफ्रा मोजाङाव फैगासिनो जेनेबा गोजोननाय थाबाय बयखौबो आरोबाव खेबसेबाव गोबां मानसिया फैदों नोंथांनि भिडिअ नायनानै आरो गोबाङा गोजोननायखौ मोनदों हामनायखौ मोनदों माने गोबाङा गोबां रोखोमनि बेमार लानानै फैयो सोरहाबा थाबायनो हाया सोरहाबा साथाम साब्रै मानसिजों डक्टर मोनलायनांनायनि माखासे बेमारफोर फैयो बेनि गेजेराव सोरहाबाया 10 दिननि गेजेराव हामनानै थाङो सोरहाबाया एसे गोलाव सम नांगौ जायो ट्रिटमेन्टआ माने जेब्ला डक्टरफ्रा माने हाया न'आव थानो थिनहरबाय नै बेफोरबायदिनि उनावसो जोंनाव फैनाय जायोखाय जोंनावबो ट्रिटमेन्टआ एसे गोलाव जायो ओंखायनो अभारअल माने आंनि बे चेम्बाराव फैग्रा साफ्रोमबो माने 100आव सोरहाबा 100 जायाखैब्लाबो बियो माने 50%खौ आराम मोननानै गोबाङा माने गावनि देहानि सानाय सुनायनिफ्राय गनानै दङ आरो दा जेनेबा गोबाङाथ' मोजाङाव फैगासिनो दङ ओमफ्राय जेनेबा ओरैनो मा बेमारनि थाखायहाय बेयावहाय बेमारा बेनोसै सोरनाबा सार्भाइकेलनि प्रब्लेम गोदना साबाय थानाय खर' साबाय थानाय माइग्रेन आरो सोरहाबा आखाइ थिखोनो हाया फ्र'जेन शल्डार सोरहाबा सिनस्रि सानाय साइटिक नार्भ कम्प्रेसन जानाय बेबायदिनो एंगेल सानाय ओमफ्राय टेनिस एल्ब' सानाय बेफोर सानायनि मोनफ्रोमबो बेलायाव जोङो ट्रिटमेन्ट होनाय जायो लोगोसे पेरालाइज थाबाय स्ट्रक जायखौ बुङो स्ट्रकनि बेलायावथ' आं मोनसे भिडिअ होबाय थादों बेयो माने 4 मानसिजों थिखांना लाबोयो दा बिथांमोनाबो खेबनैल' ट्रिटमेन्ट लादों बिनि गेजेरावनो एसे मोजाङाव फैबायानो बेखौबो नोंथांमोना उनाव नुनो मोनगोन जोंनि बे चेनेलावनो आं हरगोन बिथाङा देखायगोन आरो दा बेबायदि माने थाब फैयोब्ला स्ट्रक मानसियाबो निस्सय जेसेबांखि बैसोनि मानसि जाया मानो बिथाङा
गावनि आथिङाव गसंफिननो हागोन मावनो दांनो जानो गावनि आखाइजों दुगैनो नैबेखिनिखौ हाब्लाबो स्ट्रक पेशेन्टआ जोबोद मोजां खोथा आरो बे होननाया नोंहा मोनसे माबायाव बुंनानै जाजोब्बाय नालाय Pas kayo naman. Adanya mga mamalay. Ang Onesor Bromo. Onesor Bromo. Nua Kazulgaw. Kazulgaw. Nah. Mazadong mana dia? Hantu sanai. Mana meneighbor. Oh. Join penarge. Okay. Oh, hantu father. Oh. बेनिफ्राय दा सानबा जाबाय नाजानाया दा बेवहाय आं बिराद प्रग्रेस मोनदों आरो एसे मोजाङैनो माबानाय बादि मोनदों दा एसे सागानाय जाबाय आरो आथिङा बुयोमोन नामा ओमफ्राय आथिं बुयोमोन आथिङा बुयोमोन बेनिफ्राय दा बेबो एसे सेमलांबाय ना औ सानायफोरखौ एसे इमप्रुभमेन्ट खम मोनदों फायखानायाव जिरायनायाव औ बे जादों मोजाङैनो दिनैजों सानबेसे जाखो आदैया दिनैजों सानबा जाबाय आरो सानबा दंबायोसो नङा होमबा सानबायाव आरोबाव जथेस्थ'खिनि हामगोन आरो ना